आरो दा गोदानै सानबा बारायदोंना खमायदों बेखौ बुंस'नो हाया। ओमफ्राय मानो खमायदों? जोंना खमायदोंसो, बारायाखै। दा बे खमायनायनि कारना माखासे जाहोन थानो हागौ। मोनसेया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ बुजिनाया खम जाबाय जानांगौ। आरो गुबुन मोनसेया हयथ' जोङो गावखौनो हिन्दु होननानै लादों, बेखायनो जोंनि अनजिमाया खमायदों। आरो गुबुन मोनसेया जोङो गुबुन धोरोमाव बारस्लायलांदों। बे मोनथाम कारनाव जोंनि बाथौआरिनि अनजिमाया बारायनो नांगोन, खमायबोदों। ओंखायनो जों बाथौ धोरोमखौबो मोनसे मख'जाथाव धोरोम हिसाबै गनायथि होनो नाजादों, जाहाथे जोङो जोंनि अनजिमाखौ नांगौ बायदियै रोखायै जोङो सरकारनो होनो हायो। आरो सरकारनिफ्रायबो जाहाथे बे साननाय समाव एनुमारेटरफोरखौ गावबा गाव धोरोमखौ जाहाथे बुंनानै लानो हानायनि